गबाय जोंना लास्ट जाहैबाय बरिया एक्सप्रेस दंखायो दा गुड मर्निं लोगोफोर एसबी जेनेरेल ब्लगाव आरो फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबावलायबाय जोङो दा नै ओंखारलायबाय दिनै सासे लोगोनि हाबा जानो गामि दरसे माने नांजाबलायखानाय गामिया माने दै बारलानो माने बिसिनि गामिखौ मोनो आरो जाख्रुबना फैनोसैलाय ना मा होनो औ एकदम जासिना फैनोसै ओमफ्राय एसे देखायनोसै नोंथांमोननो हाबाफ्राव मा रोखोम डेक'रेसन खालामदों नोंथांमोना नायलांदो बेखौनो शेयार खालामनोसै ना मा होनो चलो जों लागो बियो जों नैबे लामा गोलावजों थांला माने नैबे न'जों बारस'लांनोसै नैबेजों सबस्र'नो दैमाबारि बारस'लांनोसै नै लोगोफोर लामाया जोंना हाग्राबारिजोंसो बारस'बाय जों नै एकदम हाग्राबारिनो फैयै फैयै फैनानै नै दैलामबारि मोनफैलायबाय नै एकदम भुटाननिफ्राय फैखायो बे दैया दामिनो बैयाव बैनोसो हाग्राया हनै रायमना नेसनेल पार्क नै नांबाय नुवाखै नोंथांमोन गोसोमफोर खाथ्रि लाबोदों हाग्रानिफ्राय मोनथामसो हाबाय ओइयाव नै मा बेदर जागोन मा बेदर मोनजायो बयलार मोनो ना लकेल दाउ मोनो बेखौ जानोसै मोनब्ला गासिबो जाजोबखागोन ना औ जागोन बोरैबासो खोनानो मोनोलै आङो नोंखौ मा खोनानांगौ जाखो ओइ आसला होख्रुबग्रा नुदिया नङा कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर माबायदि नुयो
मा बेदर जाखो हा आसार माला जोंखौ गारनो होख्लायबावबा सला बा मा संदों लाब्रा जोंना देन्जार होखायो संनाया आसला बरिया एक्सपिरियेन्स दंखायो दा एक्सपिरियेन्स दंखायो दा बरिया अमा सावनायाव देन्जारखानो बेयो हाब कय बोसोरनि एक्सपिरियेन्स दंथाय अमा सावनायावबा ओं जोंना सारा ओइ दामिखा बेबो थोआखै नामा अमायानो जों लोगोफोरजों नै जानो जिरायबाय बे बिथाङा गोगोम होसिगोन बायदि मोनखाबाय आङो आसला जोंखौ गारनानै गबोबाय जोंना लास्ट जाहैबाय लाब्रा सफैखांबाय नै एबार दालि सफैबाय जोंना मोजां रानना होखायो नै दालाय हाथर फैबाय हाथर मोदोमोनाखौ होग्रासि नायनानै मोदोमोनाखौ गैला लोगोफोरजों जानोसै